เราเอาไว้พี่ดูมันคิดตัวดาเจอร์ไปดิพิวหนูตัวน่ะไอ้ดิพิวหนูเฟราคือมันเนี่ยแต่หนูทำอะไรน่ะกันเบรกเราเนาะมันเนี่ยจะ So hello guys, bersama गोबावनि उनाव नै दिनैनो गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय गोसो गोथारै मोजां मोनो आरोना आं भिडिअ लाबोयैया माखासे प्रब्लेमनि थाखायनो दा नै जों इभेन्ट खाथियावनो दङ जों बेयाव फैजोबखाबाय ब्र'मोना नोंथांमोना नायनो हागोन नै जोंना ब्र' फैदों बाक्सानिफ्राय बिएन ब्र' Hi guys, deh bro, nice to meet you. खुलुमबाय लोगोफोर दा माने जोबोर गोबाव उनाव नैबे ब्र'जों दिनै टाइम स्पेन्ड खालामनो चान्स मोनदों आंबो माने मैयायो ब्र'खौ खबर होबाय ओमफ्राय दिनै जोङो दसे टाइम स्पेन्ड खालामहैनोसै लोगोसे नै मेदामबो दङ एसे जोंना जिरायनानैनो हायो दा नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ आरामसे दिनै एसे मोजां जागोन भिडिअआ आरो सापर्ट हो गासिबो माने बे ब्र'आ मैयानो फैदों आरोना ओमफ्राय मैया आं बेलासियाव लोगो हमबाय कल खालामनानै ओमफ्राय बिदिनो मैयाहाय जों प्लेन बानायबाय आरोना गाबोन एसे बेरायनोसै होननानै ओमफ्राय दा जों बेयावनो थांनो ओंखारबाय आरोना गाइस दा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जों दसे उनाव ओंखारलांसै थ' गाइस नै दा जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै दा आंनि आखायाव दङ जा बिएन ब्र'नि G390 रकेटनि साबि दा आं बे ब्र'नि बाइकखौ सालायगोन आरोना दा नैबे आं बिएन ब्र'निखौ सालायनोसै दिनै फार्स्ट टाइम कि फार्स्ट टाइम आरोना दिनै ब्र'नि रकेटखौ ओरैनोथ' आं सालायबाय आरोना G390 थेवबो नैबे ब्र'निखौ दिनै फार्स्ट टाइम Rafa मोजाङै मोजां थांना फैनि आरामसे बेलासि आरोना दा एसे बेलासि खाबायबो आंना माइ गायनाय आंना हेल्मेट दा दासिमबो मोजांखौ मोनथ'नाखै गाइस एसे सावना प्रब्लेम जानो हागौ फुरा सालायबा ओंखायनो लासै थांसै आरोना Hey! Oh भाई साहब First time बिएन ब्र'नि 390 smoothly बे ब्र'आ माने बिराद मोजां सार्भिसिं खालामना लाखियो आरोना ओरैखौ मालदानि 390 बिदि जाया गोबां स्मुथ आदिबो BS4 Oh भाई साहब रोखर जों दा ओरै फ्लाइअभार जानानै सराइखेला जानानै थांगोन आरोना दा नै थाव सोनो थांदों जोंना बिएन ब्र'आ माने बेयाव थावा एसे खम नालाय ओमफ्राय गावनियावथ' दा दंखायो थावानो अमाबो थाला आलाफोरनिखौ सालायनानै बिदि मोनाखैमोन आं माने बिराद स्मुथ आरोना लासै सालायबा जाखाया बोनानै आं थाल लाबाय थादों गाखोनायावनो आरो बे मबाइलखौबो टाइम टु टाइम चेन्ज खालामोना सराइखेला मोनफैबायबो नै जों खाथि नालाय फोटोशूट लागोन ना जोंना ब्र'आ मोननैसो फट' खेबजानोसै थ' गाइस नै जों दा साल बागानाव दसे फट' खेबजाबाय आरोना जोंना बिएन ब्र'आबो बेयाव फट' खेबजागासिनो बाइकजों दा नै दा फैयै मोनहैसैनो बारा गोजान गैला नै भिउखौ खालाम आरोना गासिबो उनाव ओरैबायदि आलदा जायगा नुखायो ओरै हाजो दं ओमफ्राय बेजों ओरैजों थांगोन लामाया नै बेजोंनो दा नै दै लोमजोबगासिनो दङ जायगाया अखा हाबाथाय दै लोमोना दा भिउखौ नाय आरोना
दा नै माइ बारि गोथां जानानै दं भिउफोरा लामाया गाज्रि बिजों एसे थेवब्लाबो भिउआ ओरैबायदि गिदिर आरोना माइ गायनायजों माजों नै साइडआव गफ'आवसो माबायदि नुदोंहाय धिरबिलनि बे नैबे मोनसे भिउआबो बिराद मोजां आरोना नै फाइनालि धिरबिल मोनफैबायानो जोंहा नैबे धिरबिलआ बयबो मिथिखायो थेवबो दा बायदियाव एसे मोजां आरोना भिउआ नै दा दै लोमसावनानै दं फुरा दैफोरा गोथां जानानै दं अखा हानायखाय बुंनानै दं आरोना धिरबिलआ लोमसावनानै दं बे गारि सालायनो बिराद मानसि फैयोना बानायग्राफोर गैया मानसि फैग्रासो दङ दा जों बैथिं थांसै पिकनिक स्पटथिं दा नै नोंथांमोना नायनो हागोन दैया फुरा नैबे रुगुंसिम नांफैथारबाय नै नैबेयावसो बेरायजाजोबोमोन थाजाजोबोमोन बिराद मोजांमोन बे बिफां साया सायाव सेस लोमजोब्बाय ओमफ्राय ओरै दं नै हाजो बिदियाव बिदि ट्रेनारिफोरखौ स्पर्ट्स बाइकफोरखौ सालायनो हिट नाङा गाइस माने बिराद बाउन्स जायोना देखाय गारिबा आलदा खोथा खिन्थु बिदि स्पर्ट्स बाइकनि थाखाय लामा मोजां नांगौ आरोना नै बेयावहाय भिउ पइन्ट दं मोनसे भिउ पइन्ट नैबेनिफ्राय गाखोनानै फुरा धिरबिलनि भिउखौ नायनो हायो आरोना गारि थांखानोसै थ' Belum dapat. Guys, daharin sam guys, daharin sam. So guys, they finally मोनफैबायानो जोङो धिरबिलनि पिकनिक स्पट दा नैबेजों हाबनांगौ दा बेवहाय एन्ट्रि फिस लायो आरोना गाइस एन्ट्रि फिस बेसे लायोथाय दा हा Ken जाबाय होनदों गाबदोंना गाबदों बेयाव दोंबा मोजां माबा गुजरातनि खालाम दङ दायो नांगोन दे दा बेलासियाव जागोन फैनानै आदा बाजै बिएमब्र बेसे लायो दा 100 juta aja ada video sudah banyak fैबायना जों गंथामजों 100 ना जाबाय दे बैथिं थांसै गंथामजों 100 लाबाय आरोना तो गाइस जोंना एन्ट्रि खालामबाय नै आरामसे सिङाव हाबफैबाय बै दै सेराव थांसै आरोना दै सेराव नै सेस लोमजोबदों बैफोरावबो थांजोबनो हायोमोन जुदि दै लोमाबा नैबेनि जिरायग्रायाबो लोमनानैसो दङ औ नैबेबो लोमनानैसो दङ हेलमेट गाननाया गोलोमबोजोब्बायलै बे नैबे बर्डआव गाखोनो थाखाय प्राइस सोंदों आरोना नै जोंना ब्रमोना बेसेबां आं सिगां गाखोबाथ' 100 लायोमोन सिगां खनसे गाखोखांबायना आंबो बे टाइमाव 100 लादोंमोन आरोना जोंनिखौ ओमफ्राय दा बारायखोना माखोथाय आरो नै दा दैबो देरदोंना गिदिंनो मानो सोंनांसिगोनसो एकजन किमान एकजनाव 50 टाका एकजन 50 टाका ना माबा होबाय आं 200 होबाय साबाजों 200 ना जागोन दे थांसै रबा ओइ जोंना नै डिएन ब्र'आ जोंखौ लांनो नागिरबाय आरोना 200 नि जाबायना ब्र' बरिया फैनि नेमान मजा लायनिलै दानो लाखानांगौ इफोरबायदि फिर मोनगोन ब्रा बेयाव थांबा आं दाबो खनसेल' गाखोदों खिन्थु फैबायानो थायो
ओइ बिब'बो फैफाबायना मेदामाबो आरो बिब'आ गाखोनैनो बिब' नङा गाइस बाजैसो बाजै जोंनि बाजै ग्राउन्डसे मारै हैनो नै जोंना ब्रमना बर्डआव गाखोबाय आंनि नाम दाहोथार मिथिबाय आं बेखौ होनथाराखै बैयाव थांसै आरो ना दै गेजेराव ओरै गिदिंलायनोसै ओइ एसे गोबाव फिथाइनोसो नांगोनलै ना 200 थाखानि खनबासो फिदिंसो नांगौ दे आरामसे जिराय नै ब्र'आ जोंना फिदिंबाय नैखौ लाग्रोन दे ब्र' न' सिदा माने राउन्ड मार दिनै खननै जागोन आरो ना ओमफ्राय दिनै डिएन ब्र'नि अननायाव गाखोनो मोनबाय ओमफ्राय सिगाङाव गाखोदोंमोन आङो लोगोफोरजों बरिया बाइक सालायबोनानै मेंबायमोन ओमफ्राय दा नै बेयाव गाखोनानै आलदा मोनबाय आरो ना फिलिंसा मोजां गाइस हाजोखौ नायगास हाजोखौ आदा बाजै गाइस आदा बाजै बयनिबो आदा बाजै guys nih bodoh mau salah kasih buriya geliang jalan ini mau nih ya moza bisa nanti gitu ini दै गेजेराव फैथारबाय जों दा दै गेजेराव लोमसावजोबनायावसो गाखोबावदों दिनै आलदा बिराद बार नांदों आरो ना खानायफ्रा बिरलायदों नै आलदा फिलिंस मोनो गाइस बर्डआव गाखोबा न'आव गाखोनायनि मजाया आलदा आरो ना सानखौ नायनो हागोन नै बरिया बैनिफ्राय ओरै गिदिंबोबाय आरो ना जों गेजेराव दं दा गेजेराव खनसे राउन्ड मारिबावनो लुगैदों ना आरो गोसोआव जाबाय आरो ना जोबफैबाय नै लाखिफैबाय आरामसे दहायनो जायगायाव नैबावनो गालांदोंमोन जों हेलमेटखौ जोङो सहैबाय आरो ना दा नै आङो दिनै फार्स्ट टाइम माने डिएन ब्र'जों फैनो मोनबाय आरो ना जोंनि क'क्राझारावनि दिरबिलाव दा जोंना ब्र'आ दं नै खुलुमबाय लोगोफोर आं गफोरखौ लानोसै दा जायखिजाया जोबोर गोबावदो बिजि ब्र'मोनदो टाइम स्पेन्ड खालामदो जोबोर मोजां नांदो आरो माने एबार आंथ' दिरबिलाव आवगाय फैदोंमोन खिन्थु दा जेरैबायदि भिउ नुदोंना बिदि भिउ नुफेराखैमोन माने दा नोंथांमोना नायनो हागोन बेकग्राउन्डआव माने जोबोर माने दैया आगोलनिसाय माने बारायजोबदो दा जोबोर मोजां नांदो आरो फैनानै माइन्डफोरखौ फ्रेस मोनदो दा मा बुंनो आरो जायखिजाया ब्र'आबो भिडिअ खालामबाय थायो नोंथांमोनहाबो गासैबो सापर्ट होबानो जाबाय दा जों माने बर'आव गासैबो खौसे जाबाय एसे मोजां जायो आरो दा नोंथांमोननि सापर्ट नांगो जुदि गोजानाव राइड खालामनो लागाबा आरो ब्र'आ रिसेन्टलि अरुणाचलाव राइड मारिदो नोंथांमोना जुदि सोरबाफोर भिडिअखौ नायाखैबा नायहैबानो जाबाय नङा होमबा ब्र' जोबोर खस्थ' जायो भिडिअ खालामबा भिडिअ खालामनाय एडिटिं खालामनाय बिराद मेङोलै गाइस नोंथांमोना माने आंनि बाथ्राखौनो बुंनोसै आङो सोरबा सोरबि आंखौ इन्स्टाग्रामफोराव मेसेजफोर रिप्लाइ खालामनो हायाबा हामा मोनो गाज्रि मोनो खिन्थु आंनिया माने नै दा दिनै भिडिअ इडिट खालामबाय ओमफ्राय दायो आङो माने नै दा दिनै भिडिअ शुट खालामबाय ओमफ्राय दायो आं माने इडिट खालामहैनांगोन खिन्थु आं दिनै इडिट खालामनाय जानाय नङा मानो होनबा आं गाबोन न'आव थांगोन आं गाबोनसो इडिट खालामनाय जागोन दा आं दिनै माने ब्र'मोनजों दायो हराव माने मोजां टाइम स्पेन्ड खालामनांगोन आङो मानो होनबा गाबोन ओंखारलांसैना आङो दा बेफोरनि थाखायनो माने एसे बिजि थानो गोनां जायो आरो ना गाइस आरो रेस्टबो लानो गोनां बेनोथ' दा मेन बाथ्राया बेनो आरो इ साननैसोआवथ' वेदारा मोजां नङामोन खिन्थु मैयादो दिनैथ' अखा हायाखै बेनि थाखाय जोबोर मोजां मोनदों आङो गाबोन साहैनाया मिथिया जागोन न'आव मोनहैबानो जागोन मोजां
दा जायखिजाया ब्र'मोना जुदि बाक्सायाव थाङोबा अलवेज वेलकाम दा थांगोन आंबो जेसां हायो मोजाङै टाइम स्पेन्ड खालामबावगोन नोंसोरजो आरो फिउचाराव राइट माने जों ओंखारगोन एबार थांगोन ना ब्र' खनसेबाबो पुरा आरामसे नै दा गोजां बोथोर फैबाथाय दा माने राइडनि प्लेनिंखौ खालामनोसै आरामसे गाइस आंबो माने सिगाङावहाय बे डिएन ब्र'निनो साबसक्राइबारमोन आरोना माने बिनिखौनो नायबाय थायोमोन गोबां सापर्ट होदो दे ब्र'मोना ओमफ्राय आंबो बिनि उनावनो बिनिखौ नायै नायै बुहुत सोलोंदों आरोना ओमफ्राय बिनि उनावसो आंबो माने फैदों आरोना आंनियाबो जेथिया माने इउटुब चेनेला एसे माने बानायफुदोंमोन आं इ टाइमावनो माने ब्र'मोनजों लोगो मोनदो गोबां सापर्ट होदो आंखो नोंथांमोनाबो जुदि आंनि भिउवार्स दोंबा नोंथांमोनाबो गोबां सापर्ट होदो आंखो दा जायखिजाया नोंथांमोना जेरैबायदि आंखौ अनदो दा नोंथांमोना नैबे आगैखौबो अनबानो जाबाय बिनो आं दा बेखिनिखौनो बुंगोन दा जेबो बुंथ'लायला दा जों इनिफ्राय जेसां हायो थाब थांनोसै सानाबो हाबलांबायना भगबान थ' गाइस जों दा बिनिफ्राय ओंखारलांसै आरोना नै दा सानाबो हाबबाय सानाबो हाबलांबाय नै हाजोथिं ओमफ्राय दा ब्र'मोनजों आरामसे बावनो बिराद मोजां रायलायबाय आरोना माने दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आङो भिडिअआबो गोलाव जाबाय दा एबार आंनियाबो रेगुलार भिडिअ फैसिगोन आरोना गाइस माने दासान्दि बिराद सोलाबाखैमोन ओरै फारसे इउनिभारसिटिनि फारसे साननाय मानाय माने डिग्रि जोब्बाय नालाय ओंखायनो एसे बिजि जानानै दंमोन आरोना आंबो गाइस ओंखायनो भिडिअखौ रेगुलार लाबोनो हायाखैमोन आङो दा उनावहालागै फैबाय थागोन आरोना आंनाबो फारि फारि मोनसेनि उनाव मोनसे दासान्दि एसे प्रब्लेमबो जानानै दं थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै गाइस खोरमायदार दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै फोजोबथ'वालै सानानो हाबाखै नै जों दा थांफिनसै आरोना दा नै थांनानै आराम रेस्ट लाहैनोसै मासै मेंबाय नै दिनै उफाय गैया बाय बाय गाइस जय बर' हारिनि जय हो बाय बाय